on grup mau faido mana rezengna no pedal ini pedal mariakai rena mana ada bon kita lah mana tiga zona nih tiga zona kan nih tiga zona dari cuma ada rena benar rena Welcome to Mr.kabinvlog Youtube Channel. Nontonku boy kebore dini ango thangna irmane shooting arena ere gan cover video बनायनो arena लोगो बनायगोन नों केमेरा हमगोन arena एसेबां केमेरा मोजां हमनो रोङा arena थेवबो नायनोसै माबायदि जायो भिडियोआ जुदि भिडियोखौ जुदि नायना जुदि मोजां नांब्ला साबना लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै कमेन्ट हरनो दाबाव लोगो नोंथांमोन डिसक्रिपसन होनांगोन जों बिथांनि भिडियोनि लिंकखौ नायबानो जाबाय ओमफ्राय थांनानै भिडियोखौ साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय जोंनियाव सायाव बिफां साइकेल दोनबाय माने खासि हाग्राखौ लागोन बाय दैसाखौ लागोन आरोना भिडियोखौ जोबजासिम नायबालाय गेजेराव स्क्रिप्ट खालामनाङा माने इन्ट्रेस्ट नांनाय नङा आरोना भिडियोखौ जोबजासिम नाय जायाब्लाबो नाय आरोना वाव नाइस दैसा नाइस हाजो वाव मोजां नुदोंना वाव दैया जि स्राय स्राय बोहैदों जि साफा जायो नोंथांमोनाबो वाव शुटिं खालामगासिनो गोसो फागुना जावलिया मानोबा उरां फारा केमेरा खेबनो लुगैयो DSLR थानांगौमोन भाई आयु आयु ओरैबायदि मोजां जागौमोन आयु बेसेरा बेसेरा नायथाव जागौमोन इनिनालाय ओहो ला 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 क्या बात है भिडियोखौ नायबानो जाबाय जोबजासिम आरोना जागा जाखांबाय दायो सुटाव थांनोसै बिराद सान्दुं ओमफ्राय साथा लानांदो उपाय गैया फाय एक्टर फाय गोसोम जागोन नालाय वाव जों माने खासि बिबाराव लागोन आरोना खासि बिबार शुटिं लागोन ओमफ्राय दैसायाव बाहाय लागोन ओमफ्राय गामियाव बाहाय लागोन आरोना भिडियोखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो माने गाहाम नांगोन आरोना ओमफ्राय आरो नैबे जों दा जाय भिडियोखौ दिहुननांदों बारा गोलाव जानाङा 1 मिनिट बा 1.5 मिनिट एरखम जानो हागौ नायबानो जाबाय आरोना भिडियोखौ ओमफ्राय आरो नायजाजों लोगोसे मोजां मोनसे कमेन्ट हरबानो जाबाय माने जों दा बनायहांफुंनाय माने बनायनो गोसो जायो नालाय माने नोंथांमोना जुदि मदद होयो आरोना बनायलांनो माने मोजां भिडियो बनायलांगोन आरोना जोंहा एखे DSLR CSLR गैया आरोना जास्ट मबाइल दोनो गोसोखौ माने थानो हायिनि बुरखायनो हायिनि ओंखारबोदो आरोना फिल्डसिम आंनिबो नुगोन उनाव भिडियो नाथाय जों फार्स्ट शुटिं बिथांखौ लानोसै बिथांखौ नायनोसै बिथांनि एक्टिंखौ आरो बिथाङा नाथाय बे गाना कभार संसो जागोन आरोना कभार भिडियो आरोना कभार सं नङा कभार भिडियो नायनो खासिबारा जि बरिया साथि नायजायो जोमैखौ जि बरा नुदों वाव हारामुराबो दङ खासि हाग्रायालाय नाथाय खासि बिबारखौ मोजां नुयो आरोना बेनि थाखाय लानाय जादों बाहाय थाब्रा गोसोम जाबाथाय आरो माबा नायग्राफ्रा गोसोमलै होनगोन ना गोसो फागुना जावलिया मानोबा थांहां फैहां बोथोरा सफैलायबाय
फर वाचिं दिनै भिडिअआ एसेनोसै जुदि भिडिअखौ नायना जुदि मोजां नाङोब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनो कमेन्ट हरनो दाबाव लोगो नोंथांमोन बुहुत